खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव सारअन्थाइ गावनायजों गुबुन गुबुन जायगायाव सानै सुबुंनि जिउ खहा पर्बत जरानि काजिगावनि दुन्दियाबारि गामियाव महरसिं ब्रह्म मुंनि सुबुङा सारअन्थाइ गावनायजों थैनो गोनां जादों 25 बोसोर बैसोनि महरसिं ब्रह्मआ फुंनि 4 रिंगा समाव पेसाब खालामनो थाखाय न'निफ्राय ओंखारनाय समावनो बिथांनि सायाव सारअन्थाइ गावदों जायजों बिथां महरसिं ब्रह्मआ जिउ खोमानो गोनां जादों थैनाय समाव महरसिं ब्रह्म बिथांनिया बिमा बिफाजों लोगोसे बिसि आरो 2 बोसोर 10 दाननि उन्दै फिसाबो दंमोन जाथाय जानायनि उनाव काजिगाव पुलिस थानानि बिबानगिरि आरो मेजिस्ट्रेटआ जाथायथिलियाव नुजाथिहैनानै बिथांनि गोथै देहाखौ क'क्राझारनि देहा फाहामसालियाव दैथायहरदों बे जाथायनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मजातिगावआव बेलासे समाव सारअन्थाइ गावनायजों देबजित राभाया जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला साद'सो सुबुंफोरा आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावदों जायजों देबजित राभाया गाज्रियैनो खामथार जानो गोनां जादों जाथाय जानायनि सायाव फोरमायथिबावनाय बायदिब्ला देबजित राभाया दुब्लियाव खामानि मावबाय थानाय न'खरनि सोद्रोमाफोरनि थाखाय जुखाम रोगाबाय थानाय समावनो अखा गैयालासे हरखाबै सारअन्थाइ गावदों जायजों देबजित राभा आरो गुबुन सासे हिनजावसाया थद गैयै जानानै लोगो लोगो हायाव गोग्लैदोंमोन उनाव माखासे सुबुंनि फोथायनाय थोरसि दामनाय आरो अफ्रि जाहोनाय जादोंमोन बेनि उनाव हिनजावसाया थांखांफिनदों अदेबानि हां फैफिनदों नाथाय देबजित राभाया थांखांफिनाखै होननानै फोरमायथिदों जोबोद गाज्रि खामजादोंमोन देबजित राभाया उनाव बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझार फारसे लाबोनाय जादों दुखुनांथाव देबजित राभानि न'खराव बिथांनि बैसो जानाय बिमा बिफाजों लोगोसे बिसि आरो 7 दाननिल' फिसा दंमोन बिथाङानो न'खरनि सासेल' रां आरजिग्रामोन बिथांनि बेबायदि अबथिराय जिउ खोमानांनायखौ लानानै न'खरनिफ्रा जोबोद दुखु मोननायखौ फोरमायथिदों नलबारियाव आसाम सोरखारनि केबिनेट मिटिंआव लादों माखासे थांखिफोर बेटारि रिक्सा सालायग्रा अट' सालायग्रा आरो मटर साइकेल बा स्कुटि सालायग्राफोरनि थाखाय रेहाय फोसावदों आसाम सोरखारा जायनाखि मटर साइकेल स्कुटि आरो साखा खबथाम गारि मटर जेरै अट' बेटारि रिक्सा बायदिनिफ्राय जुरिमाना लानाय जायोमोन दा बेफोर जुरिमानाखौ लानाय जानाय नंला होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खालि मटर साइकेल सालायनाय आरो स्कुटि सालायनायाव हेलमेट गानाब्लाल' जुरिमाना लानाय जासिगोन बेनि अनगा गुबुन गुबुन जेरै लाइसेन्स आरसि पलिउसन बायदि गैयाबा जुरिमाना लानाय जानाय नङा नाथाय आयेन बायदियै सिगांनि बायदियैनो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा ओजोंहाय अट' बेटारि रिक्सा आरो साखा खबथाम गारिनि बेलायाव जायखिजाया गोरोन्थि मावोब्ला खेबब्रैसिम सांग्रांथि होनाय जागोन बा वार्निं होनानै दोननाय जागोन बेनि उनाव 5थि खेबनि थाखाय गोरोन्थि मावबावोब्ला जुरिमाना फोनांनाय जागोन गारि मटर सालायनायनि सायाव थाबैनो एसअपि फोसावनो थाखाय हान्था मेला बिफानखौ बुंनाय जादों होननानैबो फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा मा जाहोननि थाखाय गारि मटर सालायनायनि सायाव आसाम सोरखारा रेहाय फोसावदों बेनि सायाव गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि गारि मटर बायदिफोराव जुरिमाना फोनांनायजों सरासनस्रा दुखुथिया सुबुंफ्रा हाराहास्ति जानांनायखौ नुनो मोनबोदों बेनि अनगायैबो थांनाय 3-4 बोसोराव आसाम सोरखारा 6निफ्राय 7 कोटि रांबो जुरिमानानि रां मोननो हायाखै बेनिखायनो आसाम सोरखारनि सायाव जुरिमाना लानायनि थाखाय जि गाज्रि मुं फैनाय बा बदनाम मोननाय बेनिफ्राय उदां जानो थाखायनो गारि मटरनिफ्राय जुरिमाना लानायखौ फ्राय खम खालामनानै होनाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायथिदों आईसीसी मेन्स T20 वर्ल्ड कप 2024 आव भारतनि हानजाया फाइनालाव सौहैबाय सेमि फाइनालाव भारतनि क्रिकेट हानजाया इंलेन्डनिखौ 68 रानाव फेजेननानै फाइनालाव सौहैबाय जेराव इंलेन्डआ 103 रान बानायदोंमोन आरो भारतआ 171 रान बानायनो हादों भारतनि हानजानि केप्टेन रहित शर्माया 52 रान बानायदों सूर्या कुमार यादवआ 47 रान बानायनो हादों आरो बेबायदिनो बिथांमोननि गोख्रों गेलेनायजों भारतनि हानजाया सेमि फाइनालाव देरहानानै फाइनालसिम सौहैनो हाबाय दा फाइनाल गेलेनाया बारबाड'सायाव जागोन साउथ आफ्रिकानि हेंथा गेलेगोन भारतनि हानजाया फोरमायथिनो गोनांदि भारतनि क्रिकेट हानजानि केप्टेन रहित शर्मानि केप्टेनशिपआव भारतनि क्रिकेट हानजाया थांनाय 12 दानाव आईसीसी ग्लबेल फाइनालाव खेबथामै सौहैनो हादों बेनि मादाव 2023 वर्ल्ड टेस्ट चेम्पियनशिप 2023 ODI वर्ल्ड कप आरो 2024 T20 वर्ल्ड कप आसाम पुलिसनि 6 पुलिस पार्सनेलफोरखौ जिउ जोबजासे जेल जानायनि साजा फोसावबाय जाथाय जानायनि 11 बोसोर उनाव बिजिरनाय मोनदों गंसे नखरा भुगिनांनाय नखरा गोलाव सम आयेनजों जुजिनायाव गोबां समाय खहा जानाय
रां खरसा खालामनाय आरो मेंनाय खस्थ'नि गेजेरजों जुजिनानै 11 बोसोरनि उनाव बिजिरनायखौ मोननो हादों। थांनाय 2013 मायथाइनि 7 अक्ट'बराव सौदियानि अम्बिकापुर हाथायाव बे ओनसोलनिनो थागिबि अजित सनवाल मुंनि सासे सुबुंखौ पुलिसफोरा गोबां बुग्लिदोंमोन। सिलाइजों बुनायनि अनगायैबो जोदों, सौदों आरो लावथिजों बुग्लिदोंमोन, जायनि थाखाय गोब्राब जोखोम जानो गोनां जादोंमोन अजित सनवाल मुंनि सुबुङा। उनाव बिथांखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखैमोन। बे जाथायखौ लानानै बिथांनि नखरनिफ्रा सौदिया थानायाव गसर होदोंमोन आरो केसआबो रेजिस्टार जादोंमोन। बेनि उनावनो बिजिरसालियाव ट्रायल जागासिनो दंमोन। तिनसुकियानि डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाज दीपांकर बराया दा जोबथा रायखौ फोसावबाय। मोनफा मोनफा फोरमानफोरखौ नायबिजिरनायनि उनाव साद' आसाम पुलिसफोरनि हेंथा बे रायखौ फोसावबाय, अदेबानि जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजाखौ फोसावबाय। दायनिगिरि फोसावजानाय साद' आसाम पुलिसनि पार्सनेलफोरनि मुङा फारियै गिरेन सैकिया, आनन्द कर्मकार, विशाल बर', अनन्त दुवारा, भारत गगৈ आरो उत्पल काकति। हा गिसिगानाय, दैबाना आरो सारन्थाइ गावनायजों 24 घन्टानि गेजेरावनो 14 सुबुंनि जिउ खहा। उन्दुफुबाय थानाय समावनो हरखाबै बोथोरा लादों गिख्रंथाव महर। मिथिंगा बिमानि खुद्रिनायाव फारसेनिफ्राय सिलिंखार जादों। न' बां सिलिंखार जानायजों लोगोसे मानसि, जिब जुनार गासैनिबो सिलिंखार। नेपालाव बोथोरनि गिख्रंथाव महर। नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनिफ्राय रिपर्ट होनाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टायावनो नेपालनि दाब दाब जायगायाव मोन 44 जाथायफोर जादों, जायजों 14 सुबुंनि जिउ खहा जादों। थैनाय 14नि मादाव 7 हा गिसिगानायजों थैनो गोनां जादों, साबाया सारन्थाइ गावनायजों थैनो गोनां जादों आरो सासे दैबानाजों थैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो गोबां सुबुङानो गोमानानै दं आरो 10 जोखोम जानानै थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्टनि बायदिबावबा थांनाय 17 सानाव नेपालनि दाब दाब जायगायाव मोन 147 जाथायफोर जादों, जायजों 28 सुबुंनि जिउ खहा जादों। थैनायनि मादाव 14आ हा गिसिगानायजों फबसिन जानानै थैनो गोनां जादों, 13आ सारन्थाइ गावनायजों थैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो गोबां जाथायफोर जादों नेपाल हादराव। नेपाल हादरा हाजोजों बुंफबनायनि थाखाय गोजौ गाहाय ओनसोल जानायनि थाखाय आरो हिमालय हाजोनि थाखाय दैज्लां बोथोराव बोथोरा बांसिन गिख्रंथाव महर लायो। गिख्रंथाव दैबाना जानायजों लोगोसे गोबां अखा हानाय, खोरोमनाय, मोफ्लामनाय, सारन्थाइ गावनाय आरो बारहुंखा बारनायफोरा गोबां जायो, जायनि जाहोनाव थैनायनि सुबुं अनजिमायाबो गोबां जायो नेपाल हादराव। रायजोआव मोनफानि उनाव मोनफा जिनाहारि जाथाय। गवालपारा, माजबाद, ढेकियाजुलि बेफोराव जिनाहारि खालामनाय जाथाया फारियै जाबोनायनि उनाव बे खेबाव सनितपुर जिल्लायावबो जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय। सनितपुर जिल्लानि बरसलानि थेलागावआव जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय जादों। रायजो राजाफोर आरो आइजोफोरा गोख्रों दाबि खालामनायनि उनावनो आनारुल इस्लाम मुंनि दुथांखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव पुलिसा हमदों। दुथांखौ हमनायनि उनाव जाहाथे एनकाउन्टार खालामो बेनि थाखाय दाबि दैखांदोंमोन रायजो राजाफ्रा। बायजोनि जिहादिफोरजों लोब्बा थानाय दुथांफोरा हिन्दु आइजोफोरखौ थांखिनानै बेबायदि इनाय खामानिखौ मावगासिनो दं, बेनिखायनो दुथां दायनिगिरिफोरखौ जाहाथे एनकाउन्टार खालामो बेनि थाखायबो दाबि दैखांदों रायजो राजाफोरजों लोगोसे आइजोफोरा। जानला मोनला जौ लोंनायनिफ्राय नोंथाङाबो सांग्रां जा। तामिलनाडुनि कालाकुरिचियाव आयेन बेरेखा बानायनाय जौ लोंनानै थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 63 जाबाय आरो 225आ गाज्रि बेरामाव गोग्लैनानै थानो गोनां जादों। तामिलनाडुनि कालाकुरिचि जिल्लायाव जादोंमोन मोनसे जाथाय। माखासे फालांगिरिफ्रा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय आयेन बेरेखायै खम बेसेननि केमिकेल जेरै मिथानल आरो पेस्टिसाइड्स बायदि होनानै जौ बानायनानै सिखावै फानदोंमोन। बे जौखौ लोंनायनि उनावनो खिनाय, गोबानाय, उदै सानाय बायदि बेरामाव गोग्लैनो गोनां जादोंमोन सुबुंफोरा। बे जाथायखौ बिथा खालामनानै एसपिजों लोगोसे डिएसपि, 3 इन्सपेक्टर आरो 3 साब इन्सपेक्टरखौबो सासपेन्ड खालामदोंमोन तामिलनाडु सरकारा। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट,
डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों